गथाय दङ इसोर आंनि गथ'आ थैगोन आंहा फिसा फिसौ दङ आंखौ निमाहा हो इसोर बेबायदि आंहा गासिबो डेमेज जाजोबनाय बे गुवाहाटिनो मा नाम नोंना मादैमोन आं बर' नंलालै दिनैनिफ्राय बिराद लाजिबाय आं बर' होनना गावखौनो बिराद बर' होनना लानो लाजिबाय आं गथ' गथाय दंबावोनो लोगोफोर साथाम बर' हिनजावा हरनि गेजेराव देहा फानग्रा हमजादों ओमफ्राय हमजानाय उनाव बिसोरो मा बुंदों आं पाप नांथारगोन गथ' गथाय दोङो आंखौ निमाहा होनो बे निमाहाखौ गथ' गथायखौ खामानिखौ मावैनि सिगां मानो सानग्राखै आंहा जे गथ' गथाय दोङो होननानै दा मादैमोना लासिंसिंनो देहा फाननानै हमजानानै गथ' गथाय दोङो आंखौ निमाहा हो होनदो खामानिखौ मावनायनि सिगां मानो सानग्राखैमोन आं बर' होनना लानो लाजिबायलै लोगोफोर आं बर' नंलालै दिनैनिफ्राय होद बर' नंला आं सेंग्राखौ ना डाइरेक्ट फासि होखानांगौमोन मानो हमनानै पुलिसनो हरखो डाइरेक्ट फासि होनांगौ बेफोरबायदि सेंग्राखौ बुजिबायना आरो बर' हिनजावफोरा बेफोरबायदि मुस्लिमजों लानो लुगैग्रा मुस्लिमजों थगायजाग्राफोरखौबो ओरैबायदि सोबान हावखा लोरि होनांगौ साला बिसोर बर' हारि मोनाखै मुस्लिमफोरजों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावजानानै फासायजानानै दासो पस्तायदों नोंसोरो हा दासो पस्तायदों बुजिना लाखा बर' हारिखौ गारनानै थांग्राफोरा बोरै खास्ति मोनो नंगौ साथाम सिख्ला गाज्रि खामानि मावजादों गुबुन हारि सेंग्राजों गुवाहाटी सांसारियाव बेखौ आं अलरेडि भिडिअखौ होखाबाय नोंथांमोना नायनानै ला आरो साथाम बर' सिख्ला जोङो फानग्रा मोनबोदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देहा फानग्रा साथाम बर' हिनजाव मा बुंदों मिथिबायना आंहा गथ' दोङो गाथाय दोङो मिडियायाव नुजानायखायसो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो बे खामानिखौ मावनायनि सिगां गथ' गथाय आलाय सिलाय जागोन बेखौ मानो सानाखैमोन दा मानो बुंदों गथ' गथाय दोङो आलाय सिलाय जागोन होननानै नंगौ लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय आङो मोननै आपडेट लानानै फैदों फार्स्टआव नोंथांमोना नायग्रोबाय थाबानो जाबाय बुजि मोनगोन ना आङो बुंथ'लायला गाज्रि मोननो हागौ मादैमोना गाज्रि मोननायनिल' बाथ्रा गैया नोंथांमोनानो रायनो गोसो जागोन आरोना मादैमोनखौ आरो बै बर' सिख्लाफोरा साथाम बर' सिख्लाफोरा मुस्लिमजों लानानै मा जाथाय जानाय भिडिअखौ नायलांबाय था आं मोननै आपडेटनि सायाव आङो मोननैखौबो होखानोसै भिडिअखौ थ'दो जों बिदिब्ला भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानोसै फैदो गथाय दङ इसोर आंनि गथ'आ थैगोन आंहा फिसा फिसौ दङ आंखौ निमाहा हो इसोर बेबायदि आंहा गासिबो डेमेज जाजोबनाय बे गुवाहाटिनो मा नाम नोंना दामब्ले होनो दामब्ले जाबाय बेसे खोथा रायलायदों माने उनाव होगोन होननानैसो बुंदों आंनाव जेबो गैया लिडारिं आप बुंनांगौ लाजियाखैना दिन्थिनो जाबाय इसोर बाबु सना इसोर जाबायथ' इसोर खदाल लाबासिनो देखाय गायना देखाय आयु सना इसोर आंहा फिसा दङ आंनि फिसा फिसौ माना जादों दङबालाय नोंलाय मानो खामानिखौ मावो दाबुदे इसोर आंखौ दाबु आं गायना फुदे आं फुजोबगोन दे 돈 준다가 준비 나 준비 줘서 আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্ক ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে একজনৰ লগতে থাকে তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয় আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকে ৰুমত লৈ আহে যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে এনেকে আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি হাতলৈকে ধৰিছো এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছো আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালো আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছে এতিয়া কথা এইটোৱে আমি বাকী অসমবাসী ৰাইজক ধৰিছো এই ল'ৰাজনকে কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব থাকে একবার ইনস্টাগ্রামত দিয়ে আপলোড কৰি কিনে বেয়া বেয়া ফটোবিলাক দিব খোজে আৰু বাইদেউ দাদা এন্দক ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে আৰু এটা ছোৱালী আছে তাকো এনেকৈ কৰি আছে বিচাৰা আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি
তাক সাজা দিম কৈ কিনে তাক সাজা দিবাই লাগে একেবাৰে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিনা আমাক ঠকাই কিনে আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক সাজা দিম কৈ কিনে তাক সাজা দিবাই লাগে একেবাৰে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিনা আমাক ঠকাই কিনে আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক সাজা দিম কৈ কিনে তাক সাজা দিবাই লাগে একেবাৰে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিনা আমাক ঠকাই কিনে ओके लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायनानै नुखाबाय बुजिखाबाय बर' हारिनि बागै मा बुंनो गासिबो रायखागोन मोनसे आपडेटखौ आं होखाबाय सिगाङावनो दा फिन खेब होबोबाय आङो जोबोद मानसिया रायजों बर' सिख्लाफोरा बुथार जाजानांगौमोन बेफोरबायदि बाथ्रासो बुंजादों आरो मिनिनाय इम'जि हरदों मानो होनबा बर' हिन्जावफोरा जे गुबुन हारिजों थांनासो जाथाय जादों जोंनि बर' हारिजोंथ' जायाखै सेंग्राफोरजों ना गुबुन हारियासो खालामदों बिसोरखौ जाथायखौ जों बर' हारियालाय मा दायथ' लानो बुथार जाथों जोंलाय मा मिथिगौ बैफोरबायदि जादों आरोना थिगानो दोङो थिग आसे बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि खालामजायोब्ला मोनगोन साजाखौ मोनगोन पस्तायनांगोन उनाव गोबां पस्तायनांगोन ना जों बर' हारिफोरा जोंहा जि खामानि मावदों मावलांबाय था जाय बुथार जायो बुथार जागोन बैफोरबायदि मोनसे कमेन्ट खालामना हरदों ना बुंजाखागोन बेफोरबायदि सोरजोंबा किडनेप खालामजाजानाय बुथार जाजानाय नुबोगासिनो दोङो मिडियायाव टिभिफोराव निउसफोराव नायगोना नाया बर' सिख्लाफोरा एक्सुवेलि नायगोना नाया बे जाथाया बारे जाफ्लेबाय थानाय जाथाय बेखौ नायनानै ला गुबुन हारिया लांनानै बोरै मा खालामो सांसारिनिखौ बुजिबाय नोंथांमोना साथामखौबो ब्लेकमेल खालामदों बे सिख्लाफोराबो हामा बे सिख्लाफोरा जुदि गोसो गुदुं नङामोनब्ला बे मुस्लिमा बेखौ जबरदस्ति खालामनो हानाय नङामोन हायामोन बेफोरबो गोसो गुदुं खामानि मावनायाव गोसो गुदुं बेनिखायसो बेखौ मुस्लिम सेंग्राया बे सिख्लाफोरखौ मा खालामनो हादों जर जबस्ति खालामनानै गाज्रि मावनो हादों गोसो गुदुंखायसो दा मिडियायाव फैनासो बुंदों जोंखौ ओरैबायदि खालामदों ब्लेकमेल खालामदों नङा बेफोर सैथो नङा आंनि बायदिब्ला दे मा कमेन्ट खालामदोंसो कमेन्ट खालामहरबानो जाबाय गाज्रि मोनोबा मोनगोन बे सिस्टारमोना भिडिअखौ नायनानै अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय सेंग्राखौ ना डाइरेक्ट फासि होखानांगौमोन मानो हमनानै पुलिसनो हरखो डाइरेक्ट फासि होनांगौ बेफोरबायदि सेंग्राखौ बुजिबायना आरो बर' हिन्जावफोरा बेफोरबायदि मुस्लिमजों लानो लुगैग्रा मुस्लिमजों थगायजाग्राफोरखौबो ओरैबायदि सोबान हावखा लोरि होनांगौ साला बिसोर बर' हारि मोनाखै मुस्लिमफोरजों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावजानानै फासायजानानै दासो पस्तायदों नोंसोरो दासो पस्तायदों बुजिना लाखा बर' हारिखौ गारनानै थांग्राफोरा बोरै खास्ति मोनो नंगौ साथाम सिख्ला गाज्रि खामानि मावजादों गुबुन हारि सेंग्राजों गुवाहाटी सांसारियाव बेखौ आं अलरेडि भिडिअखौ होखाबाय नोंथांमोना नायनानै ला आरो साथाम बर' सिख्ला जोङो फानग्रा मोनबोदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देहा फानग्रा साथाम बर' हिन्जाव मा बुंदों मिथिबायना आंहा गथ' दोङो गाथाय दोङो मिडियायाव नुजानायखायसो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो बे खामानिखौ मावनायनि सिगां गथ' गथाय आलाय सिलाय जागोन बेखौ मानो सानाखैमोन दा मानो बुंदों गथ' गथाय दोङो आलाय सिलाय जागोन होननानै सालाफोर